मिथिं थांग्राफ्रा नै फाइनालि गाइस दायो ओंखारबाय आरोना मिथिङाव थांनो थाखाय दायो ओंखारबोबाय केम्पनिफ्राय वाव नै लामाया जुलाया नायदो सान्दुं गोसाबो गाराखै मानसिफ्रा ओरैबायदि फैदो आरोना फालो फालोनो अबस्था गैला एखेबारे बालाया गुफुर खालामजोब्बाय नै मानसिखौनो বড়ো ৰাজ্যৰ বাবে ছাত্ৰ অৱস্থাৰ পৰাই বড়ো সমাজৰ সমস্যা ৰাজ্য সমাধানৰ বাবে মাত মাতি আহিছে আৰু বিকাশৰ বাবে मानसिया इथिंसो बांसिन অৰাজনৈতিক সংগঠনক নেতৃত্ব দি আহিছে इथिं जाबदों मानसिया दै দি আহিছিল আজি তেওঁ সকলোৱে জানো যে ৰাজনৈতিক ক্ষেত্ৰখনত প্ৰৱেশ কৰিছে আৰু মই দেখিছো যে ছাত্ৰাৱস্থাত যিবিলাক সমস্যা তেওঁ তুলি ধৰিছিল যিবিলাক সমস্যা সমাধানৰ কাৰণে কৰিছিল এতিয়া তেখেতে ৰাজনীতিত সেই সমস্যাবিলাক সমাধানত গুৰুত্ব দিছে আৰু সেইবাবে এই অঞ্চলটোৰ তেওঁ অসম্বাদী নেতাৰ পৰিণত হৈছে আমি তেখেতক বহুত বহুত ধন্যবাদ জনাইছোঁ তদেও ৰাইজ মই দীঘলীয়াকৈ বক্তব্য নাৰাখোঁ মই আশা ৰাখিছোঁ দ্ৰুতগতিয়ে আগবাঢ়ি যাব এই অঞ্চলৰ দ্ৰুত বিকাশ হ'ব फट' साफाय जाग्राफ्रा नै बिसोर সামৰি লৈ তেওঁলোকে কাম কৰে এই অঞ্চলত বসবাস কৰা জনগোষ্ঠীয়ে যদি সকলোৱে সন্মান আৰু আদৰেৰে আঁকোৱালি লৈ পেলাই কাম কৰিবলৈ जुलाजों सान्दुंजों एखेबारे जाफबखादों नै जुला जाजोब्बाय लास्ट फैगासै बिदि जायोथ' आरो वाव मानसिफोरा बायदि बिर Lagi pilih bayarnya, partinya PP telah pulang ke sini.
जि गरमाना बेखायनो दायो मिथिंगायाव फैबाय जोङो जिबायदि दुला आरो थानो हाया हाद्रि बाला आंखौनो लाख'लायनो हाया एक्सुवेलि दासो फैदोंमोन आरोना अमित शाह बिथाङा दायो नायासै जोङो फैबाय आरोना दायो खारनोसै बे एरियानिफ्राय नै गासिबो ओंखारजोब्बाय आरोना दायो थांलायसै ने दे दायो थां क'क्राझार नायबाय बेरायबाय बिथांनि चेनेलाव गोबारैनो मोजाङै साबस्क्राइब आरो लाइकआव शेयार खालामना होबानो जाबाय ओमफ्राय माबायदि मोनखो क'क्राझार बेरायनानै 10K जाबाथाय बिथाङा पार्टि जाहोगोन दायो निखाय दं थांलायसै दायो सिंसाफुरि बडिखौ नुबा आरो बादावगोनसो जाबाय नुदोंना नुवाखैब्रा लालांबाय थानांगौ नामा नै जोंना इउटुबारनिया नैयाव नायदो इउटुबारा जाहाथे आंनिखौ नायो नोंखौ देखायनांगौ नामा हा नोंखौ देखायनांगौ नामा होनब्ला हा ना जोंना इउटुबारा बिथाङा फैनानै बोरै मोनखो क'क्राझार डिस्ट्रिक्टआव मोजां मोनदों मोस्रोम थाबायनो हायाखै सासेया न' मोना लांबाय दं नै गाबोनथ' जानो हागोन दे थाबाय जाबाय ना लाबोनांगौ बाबायलां